अनदागाफोर जाय थाबायनो हायै पेरालाइज बे बिफाखौ लाना फै माने स्टेट मावनो हायै जेबो गैया अननानै बिसोर लाना फै जों थाबायनो हायै दुखु गोलैनाय सिरियास मानसिफोरखौ जोङो बिग्रोनाय जागोन दे ओमफ्राय बै अइल गारिखौ लाना फै बेखौ लाना फैदो खाथियाव बेखौ ओरै सिगाङाव हो दे बे अइल गारिखौ लाबोनाय बेखौ हमथादो लासै लासै थाबाय दे लासै थाबाय दे दे बिसोरनो आगे खबर Yeşilungay, kabaray kaykom, aleluya! Hadi değiştir. मा लेङो आंखौ बिबिनां जागोन जों आंखौ मा होनो नों सब माबा जागोन बैनाय दे बै तरुनखौ न'खरनि सोदाय ओंखायनो नुनानै गाबनो ओंखारदों नोंखौ नोंनि दुखुखौ नुनानै नों दा देहायाव नों माबायदि मोनखो बुंदो आंनि देहा रेजें मोनदों रेजें मोनबा दे आखाइ खबदो नोंखौ सोर रेजें खालामखो जिसुआ जिसुआ नोंखौ गोख्रों खालामबाय रेजें खालामबाय नों बेखौ लानानै थाबाय बेखौ नङाबाथ' नोङो थाबायनो हायामोन दिनै नोङो थाबायनो हाबाय एखेबारे आखाइ खबदो हालेलुया बुंदो हालेलुया बुंदो हालेलुया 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 जिसुआ बाखनाय जादों जिसुआ बाखनाय जादों जिसुआ बाखनाय जादों जिसुआ बाखनाय जादों खेबसेबाव आखाइ खबनो दे अनदागाफोर जाय थाबायनो हायै पेरालाइज बे बिफाखौ लाना फै माने स्टेट मावनो हायै जेबो गैया अननानै बिसोर लाना फै जों थाबायनो हायै दुखु गोलैनाय सिरियास मानसिफोरखौ जोङो बिग्रोनाय जागोन दे ओमफ्राय बै अइल गारिखौ लाना फै बेखौ लाना फैदो खाथियाव बेखौ ओरै सिगाङाव हो दे बे अइल गारिखौ लाबोनाय बेखौ हमथादो ओरैनो सिगाङाव बेखौ हमहोगोन जोंनि थाखाय बेनोसै नों खय बोसोर जाखो बेबायदि माबा बोसोरब्रैयानो मोननैल'सो खम आदसा बेनिफ्राय थाबायनो हायिया थाबायनाया एखे समान आदसा
बेनिफ्राय मा जायामोन आगोलाव आगोल जेबो जायाखै आं जुमाय लोङोमोन जुमाय लोङोमोन बैरिगुरिनिफ्राय थांनाय लोगो गोग्लैदों नों गोग्लैदोंमोन नामा गोग्लैयाखैमोन गोग्लैयाखै बेनिफ्राय नोङो बेबायदि नों बे गारिखौ लानासो थाबायनो बे गारिखौ लानानै नङाबा बाजनाय खिनायाव हिनजावजों आरो फिसौजों लांदोंमोन नोंनि न'खरनि मानसि सोर सोर दं दा दा गासै गुबुन जानानै हिनजाव आरो फिसौफोर दं दा नोंखौ सोर लाबोआ आंखौ बेलेग भारा लाना नों हारसिंसो दुखुथिया फैदों रावबो न'खरनि मानसिया नोंखौ आं लिरदोंमोन फैया बिराद दुखु गोनां नों बिदि थाबायनो हायै समाव रावबो आय' होनग्रा गैया रावबो दैबो गैया नों हारसिं गाबां हारसिं गाबो हारसिं मिनियो हारसिं नों बेबायदि नोंनि फिसाफोर नों खांनाय बानाय फेदेरनायफ्रा बहा थांजोबखो खाथि खाथियाव दं रावबो नाया नोंखौ आय' होना नोंनि दै थरथिंसे दौफैया दौआ आं एकदम बिबाय थायो दांग्रोमनानै नों जेब्ला देहाफ्रा मोजांब्ला जेबो नङा नाथाय नोङो नोंनि थाबायनो हायै बे अलखदनि समाव सोरबा बिमाया सोरबा बिफाया दुखु गोग्लैनायखौथ' फिसाफ्रा बेयाव नायनांगौ बेथ' फिसाफोरनि मावनो गोनांमोन नोंनि मेगना दिनै अन्थाव बाथाव मोदै गदों अननाय हास्थायदोंमोन फिसानि नोंसो मिथिगौ नोंनि गोरबोआव बेसेबां दुखु नों दिनै नोंहा मुलि थरसे बायनो जानो थाखाय रां खरसे दंना गैया दा बेनिसै आं एसे पेन्सन मोनैजों जायो जा पेन्सन मोनो बेजोंनो आरो बेजोंनो खानाय सिनो दाढ़ि सिनो आरो नोङो बेजों नोंनो संनाय खावनाया सोर होयो हिन्जावा होयो फिसौआ हिन्जावा आरो बेनिफ्राय नोङो जेब्ला दुगैनायफ्राव सोर लाङो फायखानायाव सोर लाङो फायखानायाव बेजों थाङो बेजोंनो खस्थ' खालामना थाङो दुगैनायाव बेजों थाङो दा नोंनि जिबनाव बेबायदि दुखु बेनिखायनो जेरै जहननि 5 बालाबाव लिरनाय दं बे समाव 38 बोसोर दुखुआव गोलैनाय सुबुङा बे बेथसेदानि मोनसे फुख्रियाव सोरगोनि आरफफोरनि दुगैनायखौ नेबाय थायोमोन आरो जेब्ला सोरगोनि आरफफोरनि दुगैनायखौ नेबाय थानायाव बियो नाथाय बेहाय बेखौ रावबो आय' होनग्रा बेखौ बोखांनानै लाबोग्रा आरो बेखौ हेफाजाब होग्रा रावबो गैयामोन अब्लाबो बिनि फोथायनाया मालाबाबो गोजान जायाखैमोन सानसेखालि जिसु ख्रिस्टआ बिनि खाथियाव फैबाय आरो जिसुनि गेदेर अननायजों अब्ला बे मानसिया बे मुगायाव थाबायबाय दिनै नोंबो गोबां रावबो आय' होनग्रा गैयाब्लाबो दिनै जिसुआ नोंखौ अनगोन नों फोथायना फैदों दा नों मालाबा फैफेरबाय गैया आं बुङो बे रेडिअ'आव थांनो होननानै आसा खालामो रावबो नोंखौ नों फैनो गोसो जायोमोन आगोलनिफ्राय नाथाय बिसिम लाबोआ नोङो ओमफ्राय बेटारि रिक्साजों फैदों नों गोसो जाना फैदों परा गोसो लानो नोंखौ सोर सोखागोन इसोरासो इसोर हायो जेबो गैया दैमालु सोखागोन नामा आं सोखागोन नामा सोखाया इसोरा सोखायो नों मा धोरोमनि आं काथलिकखा आं मिथिगौ अब्लाबो सोंनाय जादों नोंनि फोथायनाया आं नोंखौबो सिनायो मोजां मिथियो नाथाय नोंनि बे अबथिरा बेबायदि जानायखौनो आंबो गाबखांदों दुखु मोनदों नाथाय नोंखौ रावबो आय' होनग्राबो जों गासै बाहाय थानायानो नोंनि फिसाफोर बायदि सान नोंनि बियादैफोर बायदि सान नोंनि थाखाय जों बिगोन दे जों नोंनि थाखाय बिगोन दे नोङो सेराव जिरायदो जोंनि थाखाय जों गसना बयबो बिनोसै दे नोंसोरबो गावनि बिफा बायदि साननानै बेनि थाखाय बयबो एसे साया खोख्लैहरदो जों बिनोसै नोंसोर बयबो आखाइ फालाय हरदो दे नोङो मेगन मोस्रोमनानै आखाइ खबजानानै आंनि उनाव बुंफादे दे आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ बिनि सायाव साग्लोबगोन गोथार जिउआ
बिनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ बिनि सायाव साग्लोबगोन जिसु नों मावनो हायै जेबो गैया जेरै नोङो ससे गोथैखौ नोंनि फंसे बाथ्राजों गोख्रों खालामदों गोथै लाजारुसखौ सानब्रै हाखरनिफ्राय जिउ होफिनदों बबाफोरखौ रायलाय होदों खानाफोरखौ गुनु खालामदों बुहुरफोरखौ गोजान खालामदों दिनैबो बे दुखुथियाखौ नोंनि फंसे बाथ्राजों गोजान खालामदों हालेलुया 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 आंनि फोरबो आंनि इसोर जेरै नोङो खानाफोरखौ नुहोदों लेंग्राखौ थाबायहोदों गोथैफोरनो जिउ होफिनदों बे दुखुथियासो बयखौबो नोंनि फंसे बाथ्राजों नों बेखौ गसं हो फोरबो नोंनि फंसे बाथ्राजों बेखौ थाबाय हो फोरबो नोंनि फंसेजों बेखौ बोलो हो फोरबो नोंनि गोथार थैया बिनि सायाव फैनानै नोंनि गासैबो बोलो आंनि फोरबोनि जिसु नोंनि फंसे बाथ्राजों नादेर जिसुनि आं बुङो बिनि सायाव गासैबो थाबायनो हायै बोलो गैयै लोरबां आथिं आखाइखौ नोङो नोंनि फंसेजों गोदानै नादेर जिसु नोंबाय कामों जिसु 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 अन्धागाफोर जाय थाबायनो हायै पेरालाइज बे बिफाखौ लाना फै माने इसोर मावनो हायै जेबो गैया अननानै बिसोर लाना फै जों थाबायनो हायै दुखु गोलैनाय सिरियास मानसिफोरखौ जोङो बिग्रोनाय जागोन दे ओमफ्राय बै अल गारिखौ लाना फै बेखौ लाना फैदो खाथियाव बेखौ ओरै सिगाङाव हो दे बे अल गारिखौ लाबोनाय बेखौ हमथादो लासै थाबाय दे लासै थाबाय दे जिसुनि आखाइखौ हालेलुया